सोरबा जुदि जोंनि साखाथियाव थार गारि लानानै फैयोब्ला हयथ' जोङो बेखौ बुंनो हागौ गोबां गियानि मानसि खोमा होननानै बुंनो हागौ। सोरबाया जुदि माबा मोनसे दामि बाइक लानानै फैयोब्ला बेखौ जों बुंनो हागौ गोबां गियानि मानसि खोमा, गियानि गुनि खोमा होननानै बुंनो हागौ। सोरबाया जुदि मोजां गाननाय जोमनाय गाननानै फैयोब्ला, टाइ गाननानै फैयोब्ला, जथा गाननानै फैयोब्ला, मोजां साखोन सिखोन मेकआप खालामनानै फैयोब्ला जों बै मानसिखौ हयथ' बुंनो हागौ गोबां गियानि मानसि खोमा होननानै जोङो बेबायदि बुंनो हागौ। गाननाय जोमनायजों, मानसिनि बेसेन गोसा बेसाद मुवा लानायजों मानसिखौ बेसे गियानि आरो बेसे गियानि नङै बेखौ जोङो सिनाय मोननाया गोब्राब जागोन। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, दिनै आङो बाइबेलनिफ्राय बेबायदि मोनबा बाथ्रा लानानै फैदों, मोनबा मुलाम्फा लानानै फैदों आरो सिनायथि लानानै फैदों जेराव सासे मानसिया सिरि सिरि थायोब्ला बाइबेला बुंदों बे मानसिया गियानि होननानै फोरमान होदों। अनजाग्रा प्रियफोर, बे बाथ्राखौ गोसोआव होगोन जेब्ला जोंनि साखाथियाव सोरबा बेक्तिया सिरि सिरियै जिरायनानै दङब्ला, सिरि सिरियै जिरायनानै थानाय मानसिया जे जाम्बा बेखौ जों माब्लाबाबो दासान। इसोरनि बोसोना जोंखौ बेखौसो बुंदों जे जाय मानसिया सिरि सिरि थायो बियो गियानि होननानै बुंदों। दा बेयावहाय प्रियफोर, जोङो जेब्ला सोरबा मानसिखौ सिरि सिरि थानाय नुगोन, सिरियै खोनासंनाय नुगोन, सिरियै जिरायनाय नुगोन, जोङो जेन दा बुंथों बियो गियानि नङा होननानै, मानोना इसोरनि बोसोना जोंखौ फोरोंदों। जोङो दिनै बे बिसयावनो नायगोन अनजाग्रा प्रियफोर, सिरि सिरि थानायनि मोनबा मुलाम्फा, मोनबा बाथ्राफोर जेराव जोङो गावखौ गियानि होननानै दिन्थिनानै लानाय जायो, गावखौ गियानि होननानै फोरमान खालामनाय जायो। दे अब्ला प्रियफोर, सिरि थानायनि मोनबा मुलाम्फाखौ जोङो नायलांदोनि। जोंहा सिरि सिरि थायोब्ला मा मा मुलाम्फा जायो आरो जोङो सिरि सिरि थायोब्ला जों गावखौ मा दिन्थिनाय जायो, बेफोर गासैखौबो जोङो डिटेल्सै नायलांगोन। दे अब्ला प्रियफोर, सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना लागोन जेन इयुननि फैबाय थानाय समाव नोंथाङा बेबायदिनो इसोरनि बोसोनखौ खोनासंबाय थानो मोनो। आरो लोगोसेयैनो खावलायनो हास्थायदों मोनसे लाइक होनानै गालांथारगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां थुलुंगा होयो गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय, मोनसे उत्साहखौ लानानै फैयो। बेयावहाय लाइक होनानै गालांनो थाखाय दाबावथार। आरो लोगोसे हास्थायोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ जोंनि लोगोफोरा मोन्थिनांगौ होननानै अब्लाना नोंथाङा बेखौ शेयार खालामनानै होदो। सिरि सिरि थानायनि सेथि मुलाम्फा बेनो जाहैबाय सिरि थानाया गियानि खालामो। साइलेंस लीड्स टू विजडम, खामोशी से बुद्धिमानी प्राप्त होती है। यस अनजाग्रा प्रियफोर, गोबां फोथायारिफोरा हयथ' बे बिसयाव ओरैबो साननानै लानो हागौ जाय मानसिया गोबां पेक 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 बुंनो हायो, गोबां बाथ्राफोरखौल' बुंबाय थायो, गुबुननिखौ खोनासङा, बै मानसिखौसो गोबां मानसिफोरा हयथ' बुंनो हागौ गोबां गियानि मानसि बियो, गोबां बाथ्रा रोंगौ बियो, गोबां बाथ्रा बुंनो गोरों बियो होननानै हयथ' गोबां मानसिफोरा बुंनो हागौ। अनजाग्रा प्रियफोर, नाथाय इसोरनि बोसोना जोंखौ बेखौबो बुंदों जाय मानसिया सिरि सिरि थायो बिखौ गियानि होननानै इसोरनि बोसोना बुंदों। जेरावहाय जोङो मोननो हायो बोसोन बिजाबनि 17:28 सिरि। सिरि सिरि थायोब्ला आरो गावनि खुगाखौ हमथायोब्ला सासे मूर्ख मानसियाबो गियानि आरो साननो गोरों होननानै सानजायो। बेवहाय इसोरनि बोसोना जोंखौ माखौ मोन्थिहोदों? जेब्ला जोङो सिरि सिरि थायो, गुबुननि बुंनायफोरखौ जों मोजां खोनासङो, गुबुननि फोरमायनायफोरखौ जों जेब्ला गोसोआव लागोन, अब्लाना बै बेक्तिखौ मा होननानै साननाय जायोनो, मा होननानै दिन्थिनाय जायो? मूर्ख मानसिब्लाबो जेब्ला सासे बेक्तिया सिरि सिरि थायो बे मानसिया गियानि होननानै सानजायो। मानोना बियो गुबुननिफ्राय सोलोंगासिनो दङ, गुबुननि बुंनायफोरखौ, गुबुननि रायज्लायनायखौ सिरि थानानै खोनासंगासिनो दङ आरो खोनासंनाया जोंखौ गियाननि फारसे दैदेनलाङो। दा बेयावखायनो बुंनाय जादों जाहैबाय जेब्ला जोङो सिरि सिरि थायो जोङो अब्लाना गियानि होननानै सानजायो। दे दानाब्ला जोङो सिरि थानायनि नैथि मुलाम्फाखौ नायदोनि। बे जाहैबाय सिरि थानाया रागाखौ थामि होनो मदद खालामो। साइलेंट हेल्प्स इन कंट्रोलिंग एंगर, खामोशी क्रोध को नियंत्रित करती है। बे बिषयाव इसोरनि बोसोना बेबायदि बुंदों। जाकबनि 1:19 आरो 20 सिरिखौ फरायनो हास्थायबाय। अनजाग्रा बिदा फंबायफोर, नोंसोरो बे बाथ्राखौ गोसोआव ला, साफ्रोमबो खोनासंनायाव गोख्रै, बुंनायाव गेनेव जा आरो थाबनो दा बोराब, मानोना मानसिनि बोराबनाया इसोरनि हास्थायनायखौ जाफुंहोआ। इसोरनि बोसोना जोंखौ बेयाव मा परामर्श होदों? बे जाहैबाय जों खोनासंग्रा जा आरो जों सिरि थाग्रा जा आरो थाबनो दा बोराब होनदों। जेब्ला जोङो सिरि थाया, जेब्ला जोङो बुंबाय थायो,
माबा मोनसे रागा ओंखारनायाव जेब्ला जोङो खुगाखौ खेवगोन अब्लाना जोंनि रागाया गोबांनिख्रुइ गोबां जागोन, बारानिख्रुइ बारा जालांगोन। जि नांज्लायनाय जागासिनो दङ रागानि थाखाय बे नांज्लायनाया गोबांनिख्रुइ गोबां जालांगोन। दा बेयावहाय बेबायदि परिस्थितियाव बेबायदि समाव जों सिरि सिरि थानानै गियानि जानायासो बयनिख्रुइ मोजांसिन। मानोना जों जेब्ला रागा जोंगोन बै समाव जोङो जेसेबां हायो सिरि थानांगौ। जेब्ला सिरि थागोन अब्लानो बै रागाया हारसिंनो थामिबोगोन, खमायबोगोन आरो दान्दिसे समनि उनाव बे नांज्लाय खमज्लाय रागा बेफोर गासैबो गैयै जालांगोन। दा बेयावहाय जेसे हायो रागा जोंनाय समाव गावखौ सिरि थानो थाखाय नाजागोन। देवब्ला प्रियफोर, रागानि समावबो जोङो सिरि थानो सोलोंनि। दे दानाब्ला जोङो थांदोनि सिरि सिरि थानायनि थामथि मुलाम्फाखौ नायदोनि। बेनो जाहैबाय सिरि थानायाव इसोरा जोंजों रायज्लायो। साइलेंस एलाउस गड टू स्पीक टू आस। खामोशी से परमेश्वर हमें मार्गदर्शन देते हैं। बे बिषयाव इसोरनि बोसोना गीतफोर 46 नम्बरनि 10 सिरिया बेबायदि बुंदों, नोंसोरो दलद थादो आरो मिथिदो इसोरा आंनो होननानै। जेब्ला जोङो मोननै साइडआवबो जेब्ला साइलेन्ट थागोन, खुगानिफ्राय साइलेन्ट आरो गोसो अन्तरनिफ्रायबो जेब्ला साइलेन्ट थागोन, बै समाव बै मुभमेन्टआव इसोरा जोंजों रायज्लायो। येस अनजाग्रा प्रियफोर, इसोरा जोंनि गोसो अन्तराव खामानि मावनो खाबु मोनो। इसोरा जोंनो फोरोंनो खाबु मोनो। जेब्ला जोङो साइलेन्ट थायो, जेब्ला जोङो सिरि सिरि थायो, इसोरा जोंजों खोथा रायज्लायो। अनजाग्रा प्रियफोर, जेब्ला जोङो सिरि थायो गोसोआव इसोरनि फारसे, इसोरखौ खुलुमनाय सिबिनायनि फारसे बाथ्राया फैयो। इसोरनि बोसोनखौ देहेन खालामनायनि बाथ्राया गोसोआव फैयो। बैबायदि जेब्ला परिस्थिति जायो अब्लाना नोङो गावखौ मोनथिदो जे इसोरा नोंथांजों रायज्लायगासिनो दङ होननानै। आरो बे माब्ला जायो? बे जाहैबाय जेब्ला सासे मानसिया साइलेन्ट थायो, जेब्ला सासे मानसिया सिरि थायो। बे दानाब्ला जोङो नायदोनि सिरि सिरि थानायनि ब्रैथि मुलाम्फा। बेनो जाहैबाय सिरि सिरि थानाया जोंखौ पापनिफ्राय हमथायो। साइलेन्स प्रिवेन्ट्स सिन। खामोशी पाप से बचाती है। मानोना जों गोनांथि गैयै समावनो जेब्ला जोंनि खुगाखौ खेवगोन, जोंनि गोसोनिफ्राय बाथ्राफोरखौ बुंगोन, अब्लाना गोनांथि गैयैयावनो हयथ' गोबां नंथारै बाथ्राफोराबो ओंखारफानो हागौ। जेरावहाय गुबुनखौ दुखु होनाय, जेरावहाय गुबुननि नारनाय बाथ्रा, रागानि बाथ्रा, बायदि बायदि बाथ्राफोरखौ बुंनो हागौ। दा बेफोरबायदि बुंनानै पाप मावनायनिख्रुइ सिरि सिरि थायोब्ला जोङो बैफोरबायदि पाप मावनायनिफ्रायबो गावखौ हमथानाय जायो। बे बिषयाव बोसोन बिजाबनि 10-9 सिरिया बेबायदि बुङो, नोङो जेसेनो रायज्लायगोन एसेनो बारा पाप मावगोन। नोङो गियानिब्ला सिरि सिरि थागोन। प्रेज द लर्ड। इसोरनि बोसोना जोंखौ स्पष्टयै मोनथिहोखादों दि नोङो जेसेनो रायज्लायगोन एसेनो पापसो मावगोन होननानै। येस नंगौ, गोबां फोथायारिफोरा बे बिषयाव फेलार जानानै दङ, फेलें जानानै दङ। थारैनो गोनांथि गैयै समावनो गोबां बाथ्राफोरखौ बुंना लानोसै, बिनि उनाव पापफोरखौ हांख्रायनानै लानोसै। बेबायदि जायो। नाथाय गियानि मानसिब्ला सिरि सिरि थादो होननानै बुंदों। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि खुगानिफ्राय गाज्रि राव, गाज्रि सोदोब, गोबां फोथायारिफोरनिफ्राय गाज्रि सोदोबफोर ओंखारो। जाय गाज्रि सोदोबफोरा गुबुननि थाखाय बिस गोनां जायो। जेरै मोनसे बाथ्रा दङ बुंनाय, बे बाथ्रायानो जाहैबाय मोदोमाव खुनि खालामनाया गोबाव समनि उनाव गागोन, नाथाय गोसोआव खुनि खालामना होनाय बाथ्राया अरायनि थागोन। बेबायदि जोङो बुङो। नंगौ अनजाग्रा प्रियफोर, जोंनि मोदोमाव जुदि माबा मोनसे जायोब्ला, नांज्लाय खमज्लाय जानानै सौला सौसि जायोब्ला बेफोरो मुलि जानायनि गेजेरजों गालांगोन। नाथाय गोसोआव जिथु हाबनानै थानाय जिथु बाथ्रा, बिस गोनां बाथ्राफोर, गाज्रि बाथ्राफोर, बे गाज्रि बाथ्राफोरा बै मानसिखौ गाज्रि खालामगोन आरो बैयो नोंनि उल्थायै खामानि मावग्रा जागोन। बेबायदिहै नोङो सुथुरखौबो बानायना लानाय जायो। दा बेफोरबायदि जाथाय जानायनिफ्राय आरो पापनिफ्राय गावखौ हमथानो थाखाय जेसे हायो सिरि सिरि थानाया मोजां। जि समाव गोनांथि जादों बै समाव गावनि खुगाखौ दिहुननानै, रावखौ दिहुननानै बुंनाया साबसिन आरो बे गियानिनि खामानि। दे दानाब्ला जोङो नायदोनि बाथि सिरि सिरि थानायनि मुलाम्फा। बेनो जाहैबाय सिरि सिरि थानाया गोजोननायखौ लाबोयो। साइलेन्स ब्रिंस पिस। खामोशी शान्ति लाती है। सिरि सिरि थानाया जोंनि गोजोन सुख सान्तिजों क्ल'सलि गोबां नसुंसेनि सोमोन्दो दङ। बे बिषयाव इसोरनि बोसोना बेबायदि बुंदों, बोसोन बिजाब 21-23 सिरि। नोङो सैनांनायनिफ्राय खारग'नो हास्थायब्ला नोङो साबधानै बाथ्राफोरखौ बुंदो। इंलिस आरो हिन्दीबो फरायनि। Whoever guards his mouth and tongue
keeps his soul from troubles. जो अपने मुंह और जीभ की रखवाली करता है वो अपने प्राण को संकट से बचाता है। बर' रावाव जि ट्रेन्सलेसन जाबाय बेनिख्रुइ साबसिन इंग्लिश आरो हिन्दीयाव बयनिख्रुइ मोजांसिनहै ट्रेन्सलेसन जादों। बे जाहैबाय जो अपने मुंह और जीभ को रखवाली करता है वो अपने प्राण को संकट से बचाता है। जाय मानसिया गावनि खुगा आरो सालायखौ हमथायो, गार्ड खालामो, बे बेक्तिया गावनि जिउआव फैनो गोनां जिथु अलखदफोर दङ बे अलखदफोरनिफ्राय रैखाथि जानानै थायो होननानै बुंदों। जेब्ला जोङो जोंनि जिउखौ रैखाथि खालामनानै दोननो हायो अब्लानो जोंहा सुख सान्ति फैयो, मोनसे सान्तिया फैयो, गोजोननाया फैयो। मानोना दुखु जेंना खैफोदफोरा फैयाखै। बे माब्ला फैयो? दुखु जेंना खैफोद फैनाया जाहैबाय जेब्ला जोङो जोंनि खुगाजों बायदि रोखोमनि बाथ्राफोर बुंगोन, गुबुननि अयनायनि थाखाय बाथ्रा बुंगोन, गुबुननि गाज्रि बाथ्राफोर बुंगोन, बैफोरबायदि समाव जोङो मा खालामनाय जायो? जोङो हांख्रायनाय जायो गाज्रिखौ, खैफोदफोरखौ जोङो हांख्रायना लानाय जायो। दा बेयावखायनो इसोरनि बोसोना जोंखौ बेखौ बुंदों, जेसे हायो सिरि सिरि था। जेब्ला जोङो सिरि सिरि थागोन अब्लाना जोङो गोसोआवबो मोनसे सुख सान्तिखौ मोनबाय थागोन। जिहेतु जोंहा रावबो दुश्मन गैलिया, जिहेतु आंखौ गाज्रि मोनग्रा, आंनि फारसे उल्थायै खामानि मावग्रा रावबो गैया। दा बेयावखाय जिहेतु आंहा दुश्मन गैया, आंहा गोसोआव मोनसे सुख सान्तिया फैगोन। जेब्ला जोङो गोबां बाथ्राफोर बुंगोन, जेब्ला जेसेबां बाथ्रा बुंगोन बेसेबांनो दुश्मनबो जालांबाय थागोन, आरो जेब्ला दुश्मन जागोन जोङो दुश्मनखौ हांख्रायनाय जागोन आरो गोसोआव मोनसे सान्ति गैयैया फैबाय थागोन। दा बेयावखाय जेसेबांखि जोङो सिरि सिरि थागोन एसेबांनो जोङो सुख सान्तियै थानो हागोन। दे अब्ला प्रियफोर जोङो गासै मोनबा मुलाम्फाफोर नायबाय जेराव सिरि सिरि थायोब्ला जोंहा मुलाम्फा जायो। बे बाथ्राफोरखौ जोङो बे भिडिअनि गेजेरजों नायबाय। सिरि सिरि थानाया जोंनि मोनसे मोजां गुन, बे गुनखौ जोङो लानांगौ। जि समाव जाबायदि बाथ्राफोरखौ बुंनांगौ जोङो बेखौ बुंनो सोलोंनांगौ, आरो जेराव गोनांथि गैया बेयाव जों गावनि खुगाखौ, गावनि सालायखौ बाहायिया मोजां। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना हयथ' भिडिअखौ नायनानै मोजाङै बुजिबाय, आरो जुदि मोजां बुजिजोबनो हायाखैब्ला बैफोर बाइबेल सिरिफोरखौ लानानै नोंथाङा गावनोबो देहेन खालामगोन जे सिरि सिरि थानायनि जा मुलाम्फाफोर दङ, जि मुलाम्फाफोरखौ इसोरा जोंनो होनानै दोनदों बेखौ जोङो मोननो हायो। अनजाग्रा प्रियफोर दे अब्ला नोंथाङा गावबो देहेन खालामदो। दे अब्ला प्रियफोर इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह, बयहाबो सुख सान्ति जाथों होननानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।